लोगोफोर बेयाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों जाय क्लास 6 नि अनलाइन क्लास आरो बेयो ससियेल साइन्सनि नोंथांमोना नुदों बेनिनो चैप्टार 23 मिरुआरि आरो रायजोआरि सरकार दा बेनि सायाव क्लास लानो आवगायदों दा बेनिनो माखासे नोट्सबो मोनगोन बेखौ आरो बेजों लोगोसे फरानि उन सोलों एबा एक्सारसाइजनि अनगायैबो एडिशनेल कुइसनफोर मोनगोन बेखौबो नोंथांमोना बे एखे भिडिअआवनो मोनफागोन दायो नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबा मिथिगोन दा बेनिफ्राय दा बेयाव दङ मिरुआरि आरो रायजोआरि सरकार माने सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्ट दा बेयो एसे गोरा क्लास 6 नि फरायसाफोरनि थाखाय ओरैनो सरासनस्रायै बेखौ जों गिदिरफोरा फ्रायानो मिथिखागौ आरो बेखायनो क्लास 6 हिसाबै बेयो एसे गोरा जायो आं सानदों बेखायनो साबसिनै बुजायनो थाखाय न'खरनि मानसिफोरा साबसिन एसे हेफाजाब खालामोबा मोजां जाहाथे फरायसाफोरा बुजिनो हायो लासै लासै उनावहाय लागै बुजिलांगोन दा जिखि जाया जेसेबां हायो गोरलैयै खिन्थानो नाजागोन आरो बेयो मोगथां महरनि आरो बेयो खुब इम्पर्टेन्ट आरो बेयो क्लास गिदिर एबा जायखिजाया स्टुडेन्टफोरनि थाखायनो जोबोद इम्पर्टेन्ट बेयो मानो होनबा उननि क्लासफोराव बेफोरखौ मोनलाङा उन्दै क्लासावनो होनाय जायो नाथाय उन्दै क्लासाव गोनांथारखौ होनायखौनो जों गोसोआव लाख'नो हाया ओरैनो सरासनस्रा मिथियो सेन्ट्रेल आरो स्टेटआव जोंहा सरकार थायो माने मिरुआव आरो हादोरसा खलबाव नाथाय बेयाव माखासे गोबांथार माखासे केरेक्टारफोर दङ बेफोरखौ बाहाय मख'नाय जादों दा बेयाव सल' हिसाबै बिमा आरो फिसा रायज्लायलायनायनि गेजेरजों फोरमायलांनायखौ नुदों नाथाय बेखौ आङो एसेग्राब बेबादि खिन्थालांला नोंसोरनो दा बाहाय फारि फारियै थोंजोङै मा दं बेखौल' खिन्थानोसै दा बाहाय होदों फार्स्टआव दङ मिरुआरि सरकार जेरैहाय नोंसोरनो बाहाय सावगारियाव दिन्थिदों दा बिनिनो मिरुआरि सरकारखौ मोनथाम बाहागोआव रानो होनदों आयेन मण्डल मावफुं बिफान आरो बिजिर बिफान दा बेनिनो मा होननाय जादों बाहाय नुनो मोननाय जागोन जे आयेन मण्डल जाय आयेन रनसायो आयेन मण्डला आयेन रनसायगोन बेनिफ्राय मावफुं बिफाना मावफुंगोन आरो बिजिर बिफाना बेनिनो जानाय जायैखौ बिजिरगोन दानिया मोनफा मोनफा बिनिनो मिरु सरकाराव बेबायदि मोनथाम बाहागो दङ दा बिनिनो मोनफा मोनफा बेखेवनानै खिन्थानि दा बेयाव फैदो फार्स्टआव लानि आयेन मण्डला जाहैबाय माबि जोंनाव पार्लियामेन्ट दङ माने मा होनो संसद दङ जिहेतु बे संसद एबा पार्लियामेन्ट दा बे पार्लियामेन्ट एबा संसदआव जोंहा मोननै सदन दङ बे सदनखौनो आयेन मण्डल होननानै बुंनाय जायो एबा बे संसदखौनो आयेन मण्डल होननानै बुंनाय जायो बे संसदआव जोंना मा खालामनानै दङ मोनसेया जाहैबाय सुबुं आफाद आरो गुबुन मोनसेया जाहैबाय रायजो आफाद माने मा सुबुं आफाद माने मा लकसभा जायखौ लकसभा होननानै बुंनाय जायो बिनिफ्राय रायजो आफादा जाहैबाय रायजो सभा बे मोननै आफादा बाहाय दङ आरो बे मोननै आफादजोंनो बे आयेन मण्डला दाजादों एबा बे संसदखौ दानाय जादों जायखौ मा होननानै बुंदोंमोन बर'आव आयेन मण्डल होननानै बुंनाय जादों बेहाय मोननै दाना बे आयेन मण्डला मा खालामो आयेन रनसायो जे मोननै सदनाव पार्लियामेन्टआव बिसोरो मा खालामो मा होनो बबेबा मोनसे गोदान आयेन बानायनांगौ जायोबा बिसोरो बेयाव सावरायलायगोन आरो मोननैबो सदनजों लकसभा आरो रायजो सभा मोननैबो सदनाव जुदि बे मोनसे आयेनखौनो गनायनानै लायोबा बेखौनो आयेन बानायनानै हादोराव सालायनाय जायो एबा सामलायनाय जायो दा बेखौनो होनो आयेन मण्डल जेरै जोंनि आसामावबो आरो भारतआवबो गोबां गोदान गोदान आयेन बानायो बेफोरखौ आं बुंथ'ला दानिया बे आयेन मण्डला बे आयेन बानायनायखौ मा खालामो मावफुं बिफाना मावफुङो दा बिनि सिगां आयेन मण्डलाव सोर बाहागो लायो बेखौ नायदिनि आयेन मण्डलाव जोङो मा होनामोन इंराजियाव संसदखौ पार्लियामेन्ट बुंदोंमोन दा बिनिनो दानिया बे पार्लियामेन्टनि साफा सोद्रोमाफोर थायो दा बे साफा सोद्रोमाफोरखौ मा होननानै बुंनाय जायो MP माने मेम्बार अफ पार्लियामेन्ट बुंनाय जायो दानिया बे मेम्बार अफ पार्लियामेन्टनि गेजेरजों बेखौ मा होननानै बुंनाय जायो बेयाव दहाय मोननै बुंदोंमोन सुबुं आफाद माने लकसभा आरो मोनसेया जाबाय रायजो आफाद सुबुं आफादनि थाखाय जोङो बेयाव थोंजोङै नों आं नोगोरारियानो भट होनानै सायख'हरनाय जायो लकसभायाव माने सुबुं आफादाव बेनिफ्राय रायजो सभा एबा रायजो आफादाव बेयाव जोंहा मा खालामनाय जायो खेंसालियायै भट होनाय जायो माने मा बाइ इलेक्सन होननानै बुंनाय जायो इंराजियाव बेखौ दा बे खेंसालियायै बेखौ सायख'नाय जायो बेखायनो आं दहायनो बुंखादोंमोन क्लास 6 नि थाखाय बियो एसे गोब्राब जागोन बुजिनायाव नाथाय गिदिरफोरा खिन्थानानै होनो नांगोन आरो दा बे सरासनस्रायै बेबादि मोननै बिसायख'थि जायो बिसायख'थि इलेक्सन माने बिसायख'थि दानिया बिसोर मोननैबो मावफुं सोद्रोमाफोरनि MPफोरनि सुबुं आफादानो जा रायजो आफादानो जा बिसोरनि मा होनो मावफुं समा बा बेसेबां नाय सुबुं आफादनि थाखाय माने लकसभानि थाखाय सासे मावफुं सोद्रोमाया 5 बोसोर थायो 5 बोसोर सम बियो मावनो मोनो आरो रायजो आफादनि थाखाय माने सासे सोद्रोमानि माने सासे MPआ रायजो सभानिया बेयो जाहैबाय 6 बोसोर खामानि मावनो मोनो दा बिसिनि बियो टार्म एबा
मावफुं सम। दानिया बाहाय नायदो मोनसे बाथ्राबाव जे बे सुबुं आफाद आरो रायजो आफादाव गासै जोंना बेसेबां सोद्रोमा दङ भारतआव। सुबुं आफादाव गासै सा 545 दङ। बे थख' 545 सा बिसाथिफोर एबा मेम्बारफोर दङ, माने एमपिफोर थायो। बेनिफ्राय रायजो आफादाव सा 250 सोद्रोमाफोर थायो। दा बे दानिया मब्ला मोनसे थांबाय आयेन मण्डलनि सोमोन्दै। दाना मावफुं बिफाना माखौ बुङो? मावफुं बिफाना नाय, मावफुं बिफाना बेनो जे जोंनाव बिसायख'थिनि गेजेरजों सुबुं आफादाव जोङो जायफोरखौ सायख'नानै हरबाय, दा बिथांमोनहा हादरखौ सालायनो थाखाय, जोंनि भारत हादरखौ सालायनो थाखाय मन्त्रि आफाद दायो। बेखौनो मावफुं बिफान होनना बुंदों, मन्त्रि आफाद। दा बे मन्त्रि आफादाव जोंहा फारियै गाहाय मन्त्रि माने प्राइम मिनिस्टारनिफ्राय लानानै नखर मन्त्रि, रैखाथि मन्त्रि, रांखान्थि मन्त्रि, गुबुन गुबुन बिफाननि मन्त्रिफोरखौ बाहाय राननानै लानाय जायो। आरो बे मन्त्रिनि बेलायाव मोनसे बाथ्राखौ गोसोखांनांगोन, जोंनि भारत हादरा मोनसे सुबुं खुंथाय। दा बेयावहाय गाहाय मन्त्रि आरो मोनसेया जाहैबाय बिफाना हादोरगिरि। दानिया हादोरगिरि आरो गाहाय मन्त्रि सानैजों मिलायनानै मावो। हादोरगिरि माने प्रेसिडेन्ट। दाना हादोरगिरिया गुबुन बिथिङै जायो, बेखौ जोङो बिसायख'थि खालामनाय जाया थोंजोङै। दा बेखायनो दानिया मा जाबाय, हादोरगिरिया जोंनि भारत हादरनि गाहायसिन। आरो हादोरगिरिया मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला, हादोरगिरिया जोंनि भारतनि गिबिसिन नोगोरारि, फार्स्ट सिटिजेन अफ इन्डिया होनना बुंनाय जागोन। बेखायनो बेखौबो गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय मा जागोन बेयाव नोंथांमोना नुगोन जे जोंनि नैबे आयेन मण्डलाव जिहेतु जों सोद्रोमा थिसनहरबाय, बेनिनो आयेन मण्डलनि मावफुं बिफाननि गाहाय मन्त्रि होननाय जों दहायदि बुंदोंमोन, प्राइम मिनिस्टार। बे आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन माखासे मन्त्रिफोरखौ सोर थिसनो? हादोरगिरिया थिसननानै होनाय जायो। दा अब्ला बे खेबाव जों नुनो मोननाय जाबाय, जोंना मा होनदोंमोन, गाहाय मन्त्रिखौ सोर थिसनो आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन मन्त्रिफोरखौ बिबानखौ थिसननानै होग्राया हादोरगिरिया थिसननानै होयो। दानिया नायदो मोनसेया फैबाय बिजिर बिफान। बिजिर बिफाना जेबो नङा, बिजिर बिफाना मोनसे आयेन आफाद। जाय आयेन आफाद एबा जाय मोनसे बिजिर बिफाना मा होनदों, जोंनाव मिरुआरि आरो रायजोआरि आरो मोनसेया जाहैबाय माबे जिल्ला खोलोबाव थायो। दा बिनि बागै मोनसे नै बाहाय दङ, बाहायनाय बिजिर बिफाना नैबेसोरो। बाहाय मा होनाय जादों, बिजिर बिफान माने मा? कर्ट। एक्जाक्टलि बियो कर्ट, थारैनो बियो कर्ट होननाय जायो इंराजियाव। दानिया नायदो बाहाय दङ सुप्रिम कर्ट, बिजिरसालि, गोजौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्ट, जायो गोदान दिल्लीयाव दङ। बे सुप्रिम कर्ट बे हादरनि थाखाय बयनिख्रुइबो जौसिन बिजिरसालि, जाय न्याय आरो अन्याय माने जास्टिसखौ बिजिरो आरोखि। माने मा, सोरनिबा दाय दस जानाय नंगौ नङा बेफोरखौ बिजिरनाया सरकारि भाबै, सरकारियै बियो गोजौसिनथाराव बे जायो सुप्रिम कर्ट, बेयाव जायो। आरो बिनि गाहायाव, एसे गाहायाव रायजोआरि खलबाव जोंहा मा दङ, गोजौ बिजिरसालि माने हाइ कर्ट थायो, जाय मोनसे मोनफा मोनफा रायजोआव थायो। बे जेरै आसामना गुवाहाटियाव दङ। दा बेखायनो बेयो मोनसे गोजौसिन बिजिरसालि। बिनिफ्राय आरोबाव मोनसेया मा होनदोंमोन, जिल्ला खोलोबाव मोनसे बिजिरसालि थायो। बे जाहैबाय जिल्ला, मोनफ्रोमबो जिल्लायाव थायो, जायखौ होननानै बुङो डिस्ट्रिक्ट जुडिसियेल कर्ट। दा बे डिस्ट्रिक्ट जुडिसियेल कर्टआबो गावबागाव जिल्लायाव दङ। बङाइगाव, जोंना चिराङा काजलगाव, क'क्राझारना क'क्राझार। दा बेफोरो मोनफा मोनफा गावबागाव जिल्लायाव दङ। दा जिल्लानि खोलोबाव फिसा फिसा माखासे दायफोरखौ बेयाव सावरायनाय जागोन। आरो बिनिफ्राय देरसिनखौ हादोराव रायजोआव सावलायगोन, माने गोजौ बिजिरसालियाव। आरो बिनिफ्राय देरसिनथारखौ जौसिन बिजिरसालियाव बेयाव सावरायनाय जागोन। दा बेफोरबायदि थाखो थाखो बिजिरनायनि रोखोमफोरा दङ। बेखौनो मा होनदों, बिजिरसालि। दानिया मन्त्रि गौथुमनियाव जोंहा थांबाय, माखासे गोबां बाथ्रा मिथिलांबाय। दानिया नायदो हादोरगिरियाव माखासे बाथ्राफोर दङमोन, बेयाव दङ। नोंथाङा नाय, हादोरगिरि हिसाबै, हादोरगिरिखौ आं दहायनो होनदोंमोन माबे, हादोरनि गोरा गाहाय, माने हादोरखौ बेंग्राया बेनो गाहायै। नाथाय जोंनि भारत हादोराव हादोरखौ सालायग्राया जाबाय गिबि मन्त्रिया, गाहाय मन्थ्रियासो सालायो। माने मा, जोंना सोर, प्राइम मिनिस्टारासो खुङो। हादोरगिरिया जोंना मुङावल' थायो। बेनिफ्राय मा होनदोंमोन, हादोरगिरिया लेङाइ हादोरगिरि सासे थादेरबावो, मिथिबाय। दा बे मोनसे माने गावनि आखान्थि आरोबाव सासे थायो। दानिया बिनिनो नैबेयाव माखासे सावगारिफोर दङ। बे माखासेया गावबागाव फरायबाबो मिथिगोन, अदेबानि बेखौ थुलमुलै खिन्थाखांखाबाय। गिबि हादोरगिरि नोंथांमोना बेयाव सावगारि नुदों, बिथाङा जाहैबाय डक्टर राजेन्द्र प्रसाद। नोंसोरो नुदों, बेयो डक्टर राजेन्द्र प्रसाद। आरो लेङाइ हादोरगिरि बे जाहैबाय, नोंथांमोना नुदों, जायखौ जोङो जेब्लाबो बोसोरफ्रोमबो 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान फालियो। बेयो सोर बिलाय, डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण। बेखौ सावगारियाव नायनानै सिनायनो नांगोन। बिनि उनावहाय जोङो
नैबेहाय गिबिसिन गाहाय मन्थ्रि नुनाय दङ बाहाय मोनसे नङाबा गिबिसिन गाहाय मन्थ्रि बे जाहैबाय सोर बियो जवाहरलाल नेहरू पन्डित जवाहरलाल नेहरू बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेयो गिबि हादोरगिरि लेङाइ हादोरगिरि बिनिफ्राय नैबे गिबि गाहाय मन्थ्रि दानिया गिबिनि उनावहाय जोंना मा फैनांगोन फार्स्ट दानिया मिथिनांगौआ जे आथिखालाव सोलिनाय नङा होमबा आथिखालाव सोलिनायखौ मिथिनांगोन बे जाहैबाय आथिखालनि गिबि माने हादोरगिरिया जाहैबाय सोर बि रामनाथ कोविन्द आरो आथिखालनि गिबि एबा गाहाय मन्थ्रिया जाहैबाय सोर बि नरेन्द्र मदि बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बिनिफ्राय दङ रायजो सरकार फैदो दानिया मिरुनिया थांबाय रायजो सरकाराव दानिया मा जाबाय रायजो माने माबि मोनफा मोनफा हादोरसाखौनो रायजो होननानै बुंनाय जादों हादोरसाफोर जेरैजाय जोंना गासै आसाम अरुणाचल मेघालया बेफोरबायदि गासै दा रायजोफोरा जोंना नैबे 29 लिरनाय दङ बे गोरोन्थि जाबाय दे बेयो दा सोलायबाय साफायनाया गोजाम बेखायनो बाहाय दा सोलायनानै दा 28ल'सै बेखायनो सोंनायावबो 28खौ मेनसन खालामना होदों नोंसोरो नट्सखौ बेखायनो नायनो नांगोन बिजाबनिया बहाय बियो साफायनाया गोबाव जाबाय नालाय दा सोलायबाय बियो मानो होनबा जम्मु काश्मीरखौ लाफानानैसो 29मोन दाना जम्मु आरो काश्मीरखौ नाथाय स्टेट नंला एबा रायजो नंला बियो मा जाबाय मिरुजों खुंजानाय एबा इउनियन टेरिटरि जाबाय बेखायनो बेयो माइनास जाबाय 29निफ्राय 1 दानख'बाय 28 जाबाय बेखायनो 28 जासिगोन दानिया बेबादि मोनफ्रोमबो रायजोफोराव मोनफा मोनफा सरकार थाबावो दा बेयो जोंना बेखौनो मा होननानै बुङो रायजोआरि सरकार दा बे रायजोआरि सरकाराबो एखे गोजौनि मिरुआरि सरकारि बादि आयेन मण्डल थायो मोनसे मावफुं बिफान आरो मोनसेया बिजिरसालि बे जाहैबाय आयेन मण्डल माने बिधान सभा माने मा जोंना मोनफा मोनफा एसेम्ब्लि मा थायो मोनफा मोनफा रायजोफोराव थायो जेरै आसाम एसेम्ब्लि दङ माने आसाम बिधान सभा दङ जायखौ बर'आव आयेन मण्डल होननानै बुंनाय जादों आरो बिनिनो मन्थ्रि गौथुम एबा मावफुं बिफान दङ बेनिफ्राय आयेन मण्डल एबा बिजिर बिफान दङ मोनसे बिजिरसालि दङ दा बे दहायनिजों एखेयानो दानिया बेयाव गोसोआव लानो गोनाङा जाहैबाय जोंना दानिया बिधान मण्डलनिखौ एबा आयेन मण्डलनिखौ आसामनि बेलायाव गासै सोद्रोमाफोरा 122था दङ माने गासै समस्ति हिसाबै मोनसे समस्तिनिफ्राय सासे बिजाथि थाङो जिहेतु बिसोरो समस्तिफ्रा एबा कनस्टिटुवेन्सिफोरा 122था दङ दा बे 122था हालामनिफ्रायनो सायख'नानै हरो ओंखायनो 122था जायो दानिया 122थानि बेलायाव बैसोरखौ मा होननानै बुंनाय जायो होनदों दहायनिया मिरुनिया एमपिमोन दानिया बिसोरखौ मा होनना बुङो एमएलए थारमाने मेम्बार अफ लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि जायखौ बर'आव हालामगिरि होनना बुंदों बेयाव बिजाबाव दा बिसोरो बेबादि साफा जायो दा बेनियावबो मा जायो फ्राय आयेन मण्डलावबो बिसोरो गासै दहायनि बादि 5 बोसोरनि थाखाय खामानि मावनो मोनो दानिया बेयाव आयेन मण्डलाव आयेन रनसायनाय जायो आरो बे रनसायनायखौ आयेन आफादा मावफुङो दहायनि बादि एखे दानिया बेयाव मा खालामो मिथिनो गोनां बाथ्राया बेयाव आयेन मण्डलावबो मा खालामनाय जायो सासे गिबि मन्थ्रि माने हादरखौ रायजोखौ सालायनो थाखाय चिफ मिनिस्टार थिसनो आरो गोबां मन्थ्रिफोर बेजों लोगोसे थिसनफायो दा बेखौ दहायनिया मिरुनिया सोर थिसनोमोन हादोरगिरि दानिया बेयाव थिसनो बेयाव रायजो बेंगिरिया थिसननाय जायो रायजो बेंगिरिया सोरखौ होनना बुङो गभर्नर दा बे गभर्नरा थिसननानै होगोन साफा चिफ मिनिस्टार आरो बिनि गुबुन गुबुन मन्थ्रिफोरखौ बिबान रानहोगोन दा बेखायनो बे दानिया अब्ला दहायनि बादि मिरुआव हादोरगिरि आरो गाहाय मन्थ्रि थायो थिग बिदिनो रायजोआवबो हादोरगिरि बिफाननिफ्राय फैनाय सासे रायजो बेंगिरि थायो जायखौ गभर्नर होनो आरो बिनिफ्राय जोङो बिसायख'थिनानै देरहाहोहरनाय बिसायख'थि गेलेनानै बिसोरो एमएलए एबा जायखौ होनदोंमोन हालामगिरि बिसोरो जाहैयो आरो बिसोरो मन्थ्रि आफाद दायो आरो मन्थ्रि जानानै रायजोखौ सालायो एबा मा होनदोंमोन जोंना मन्थ्रि आफाद दायो दानिया बिसोरो मावफुं बिफानफोरा बे जायफोरहा मन्थ्रि आफाद दासनजाबाय बिसोरो मा जानोसै मन्थ्रिफोरा आयेन रनसायनानै आयेनखौ सामलायनोसै जायखिजाया माबा मोनसे रायजोनि जेंनानि सायाव आयेन बानायनोसै गोदान बेफोरखौ माने मावफुंनोसै सरकार दैदेननोसै दा बेखौनो सरकार सालायनाय होननानै बुङो आयेन बानायनानै सामलायगोन आरो बेनिफ्राय दहायनि बायदि नियाय बिफान एबा बिजिर बिफान दङ नियाय बिफान माने बिजिर बिफान दहायनो खिन्थाखादोंमोन बिजिर बिफाना रायजोआव मोनफा थायो हादोरसायाव बे जाहैबाय गोजौ बिजिरसालि एबा हाइ कर्ट थिग बिदिनो मोनफा रायजोआव गोजौ बिजिरसालि दङ जेरै जोंनि आसामा गुवाहाटियाव दङ दा बेखौनो होनदों बेयाव सासे गाहाय बिजिरगिरि थायो चिफ जास्टिस थायो दा बेखायनो मा जाबाय बे जास्टिस खालामग्रा बिनि सायाव सासेनि दैदेननायनि सायावनो बे गोजौ बिजिरसालिया दैदेन जायो दा बे मोनफ्रोमबो फिसा गोरलैथार
दानि बेजोंनो लोगोसे माखासे बाथ्रा दंबावो दानि नङा होमबा जोंनि आसामनि दानि गिबि मन्थ्रिया सोर बि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेखौ नोंसोरो मिथिबाय बेनिफ्राय दानि रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखी बिसोरखौ गोसोआव लाबानो जाबाय दा बिनि अनगायैबो आरो जोंना आसामाव मोनसे बाथ्रा दङ जोंहा आसामाव गावखुंथाय माखासे फिसा फिसा दङ जेरैहाय कार्बि आंलं अट'नमास ओनसोल गावखुंथाय दङ बिदिनो गासै 6टा 7टा जाबाय दा गोदान राजबंसि अट'नमास काउन्सिल जेरै आरो बर'फोरनि हिसाबै जोंहा बर'आव दङ मोनसे माबे बड'लेण्ड टेरिटरियेल माबि आथिखालाव रिजन नाम होननानै बुंबाय दा बेयो बिटिआर बेबो दङ दा बेखायनो बेफोरनिबो गोनां बिसोरनिबो गाहाय एखे खुंथाय दङ बेयो बिजाबाव गैया नाथाय बेफोर गावखुंथायफोरखौबो गोसोआव लाफानो नांगौ मानो होनबा मिथिनो गोनां बाथ्रा बेफोर मोनफ्रोमबो दा बे हिसाबै जोंना बिटिआरनिफ्राय सोर दङ दा CEM एबा गाहायै मावफुं सोद्रोमा माने मा जोंना चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दङ प्रमद बर' बेनिफ्राय आगोलाव बिटिसि खुंथायनियाव CEM हिसाबै दंमोन सोरमोन चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै हाग्रामा महिलारि बिथांमोन दाजेननायनिफ्राय थांनाय बारसिम दा गोदान जालायबाय आरो बिनि उनाव सोरबा गोदान जालायगोन बेयो मोनफ्रोमबो गावबागाव जोंनि नोगोरारिफोरनि सायाव मानो होनबा भट होनायनि गेजेरजों जों देरहाहोनानै बिसोरखौ सोलायनो हायो दोनफिननो हायो नोगोरारिनि सायाव दा बेखौनो नोंथांमोननो गासैबो फारि फारि खिन्थाबाय बिनिफ्राय थख' नायफिनबानो जाबाय नैबेफोरनि नट्सफोरा गासैबो मोनफ्रोमबो कुइसननि एन्सारफोरा बाहायनो दङ बेनिफ्राय दाजाबदेर कुइसननि एन्सारफोर नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन दा बे आरो गुबुन क्लासनि माखासे अनलाइन क्लास आरो नट्सफोर नोंथांमोना मोननो लुबैदोंबा एबा नोंथांमोना मोनाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बिनिनो चेनेलनि डिसक्रिपसनाव हाबनानै मोनगोन नङाबा प्लेलिस्टआव थांनानै डाइरेक्ट नागिरहैनो हागोन क्लास वाइज गासैबो नट्सफोरखौ जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे बयबो लोगो मोनहैगोन गोजोन्थों।